आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आं जासिबाय आरो खौरां नायगिरि रायजो राजाफोरनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आङो गिबियाव जासिग्रोबाय जे जोङो खोब गोजोनथाव बाथ्रा जे जोङो जोंनि 14 नं चिरां ब्लक कमिटि अफ पिपलनि बानजायनायाव जे जोंहा नभेम्बरनि 31 अक्ट'खालि नैबे जोंनि हाथिसार ओनसोलाव इन्ड' भुटान इन्टारनेशनेल ट्रेड एक्सप' 2022 बे हाबाफारिखौ जोङो दाबावैनो जोङो खालामनो जों सिगांदों। जों दिनैहाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों जों रायलायफैदों आरो बे रायलायनायनि गेजेरजों जों मोनसे थांखि जों लानांगोन जे जोङो थाबैनो नैबे सप्तानि गेजेरावनो जोङो मोनसे इन्ड' भुटान इन्टारनेशनेल ट्रेड एक्सप' बिनि मोनसे बानजाय आफाद जोङो दानो थांगासिनो दङ आरो बे बानजाय आफादनि गेजेरजोंनो जथेस्थ' जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जे गोनांथि जानाय बे एक्सप'नि गेजेरजों जों मोननो हागोन जों बेखौ मिजिं खालामदों आरो जों आसा खालामदों बे एक्सप'आ जोंहा भुटाननि जे जोंनि भुटान रायजोनि गोबां माखासे दिहुनथाइफोर बे जायगायाव फैनानै बिथांमोना निसय रायजोफोरनो निसय जोंनो फाननाय बायनायनि जे राहा बेखौ खालामनानै होगोन बेखिनि जों मोनदांदों आरो जोंहा बे भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएशन दा बिथांमोनहा मैखोमै बाहागो लानायनि बाथ्रा बेखौ जोङो मिथिनो मोनदों आरो लोगोसे जोंहा भारतनिफ्रायबो बा आसामनिफ्रायबो बा बिटिआरनिफ्रायबो गोबां बेबायदि माखासे बायनाय फाननाय बेखिनि हाबाफारिखौ जोङो लानो सिगांदों। दा आसा खालामो जोङो बे निस्सय जोंनि मोननै हादरनि गेजेराव जे जोंनि गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि मोनसे इसारा जागोन बेखिनिखौ आं मिजिं खालामो। जोङो दिनैहाय जोंनि नैबे भुटान इन्डिया बे साखाथियाव थानाय दागगारि ओनसोल दा बे दागगारि ओनसोलजों लोगोसे जोंनि 14 नं चिरां समस्तियाव जे जोङो गोबां माखासे एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोर एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर आरो जोङो ड्राग्सनि जिखिनि गोहोम बे गोहोमा जोंनि ओनसोलाव बिराद गोग्लैनानै दङ। दा बेनिखायनो जोङो मोनसे बे ड्राग्स होबथानायनि मुङाव मोनसे सांग्रांथि मेल लानो जों सिगांदों आरो जोङो आसा खालामदों बे ड्राग्स होबथानाय आरो बायदि बायदि समाज बेरेखा हाबा होबथानायनि जे हाबाफारियाव जोंहा बिफानिफ्राय भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएशन बिथांमोननिफ्राय बाहागो लानायनि बाथ्रा आरो जोंहा बिटिआरआव थानाय जोंनि माखासे MCLA EM बिथांमोनखौबो जोङो लाबोनायनि बाथ्रा जों सिन्था खालामनाय जादों। लोगोसे जोंहा MLA दं MP दं बिथांमोनखौबो जोङो लाबोनायनि बाथ्रा सिन्था खालामनाय जादों। लोगोसे जोङो प्रसासननिफ्रायबो जे जोंहा बाहाय DC SP आरो OC बिथांमोनखौबो जोङो लाफानानै SSB बिथांमोनखौबो जोङो लाफानानै बे हाबाफारिखौ जोङो लानायनि सिन्था खालामनाय जादों आरो लोगोसे बे ओनसोलाव थानाय गोबां माहारियारि आफादफोर बे माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौबो जोङो एखे बे हाबाफारियाव बाहागो लाहोनानै जोंनि बे जिखिनि समाज बेरेखा हाबा आरो जोंनि ड्राग्सनि जे गोहोम बे गोहोमखौ जाहाथे जोङो गैया खालामनो जाहाथे जोङो हायो बेखिनि सिन्थाखौ बेखिनि साननायखौ जोङो खालामनाय जादों।